हादरसायाव आयेन बेरेखायै मोसौ मैसो अमा ब्रयलार दाउ बायदिफोरनि सिखाव फालांगि खालामनाय आरो गुबुन हादरसानिफ्राय आयेन बेरेखायै बारहोनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बे बिथिङाव हादरसा सोरखारनि बिथोन बादियै पुलिस बिफाना गोख्रों राहा लाबोनायजों लोगोसे सम सम सेबनानै गोबां सुबुंखौ आयेननि गेजेरजों साजा होबोदों। नाथाय अब्लाबो बेफोरबायदि हाबा मावनायनिफ्राय खायसे सुबुङा दासिम गोजान जायाखै। बेबादि समावनो गसाइगाव महकुमानि आसाम बंग सिमायारि ओनसोलनि सिमुलटापुआव ड्राइभार गैयै RJ11GC0823 नम्बरनि मोन 10 साखा गोनां गंसे कन्टेनार ट्राकआव सिमुलटापु आउटपस्टनि पुलिसनि हानजाया सेबनायाव उट नुनो मोनो। राजस्थाननि रेजिस्ट्रेसन थानाय कन्टेनार ट्राकआव मा 20 उट दंमोनब्लाबो माथाम उटखौ थैनाय थासारियाव मोनो होनना पुलिसनि सुलुङा फोरमायदों। गुबुन फारसेथिं गिबि संदाननायनि गेजेरजों पुलिसनि फारसेनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला उटफोरखौ राजस्थाननिफ्राय आसाम नङाब्ला सा सानजा ओनसोलनि माबेबा मोनसे हादरसायाव लाबोदोंमोन होनना सन्देह खालामदों।